खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 2 कार्तिक 1431 मायथाइ एबा 19 अक्ट'बर 2024 मायथाइनि सानसेनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। मेष राशिनि सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना सरासनस्रा जागोन। नोंथाङा रांखान्थियारि महरै दावगानायखौ मोनदांगोन। नोंथांनि गोब्राब नाजानाय आरो रादाय होनाया नोंथांखौ जिउ राहायारि महरै गावनि थाखाय मोनसे जायगा बानायनायाव मदद होगोन। बाख्नायनायजों नोंथांनि मोजां मोनलायनाय जिउखौ बांसिन गोसो गुदुं खालामनाय जागोन। खायफाया सना बायनायनि बाथ्रा साननो हागौ। खामानिजों लोगोसे जिरायनायाबो गोनांथार, जाय नारसिनथायखौ बाङाइ खालामनो हागौ। बांद्राय खामानिनि नारसिनथाय दाला, हाबा जानाय जिउआ खुसि जागोन। वृषभ राशि। वृषभ राशिनि सुबुंफोरा मोनसे मावथांखिनिफ्राय गोबां बिबांनि रां मोननो हागौ। जेब्ला नोंथाङा देहायारि मावनायजों लोगोसे गावनि आदारखौ सामलायो, अब्ला नोंनि सावस्रिया मोजां थायो। नोंथांनि जिउ राहायारि आयदायाव खामानिनि बाहागो बांनायनि खाबु दं, नाथाय नोंथाङा गासैखौबो बाखनायजाथावै सामलायगोन। दावबायनाय समाव सासे सेलिब्रिटिखौ लोगो हमनाया जाथावना। गावखौ जोथोन लानायाव गोसो हो। सम्पथियाव रां थिसननाया मोजां फिथाय होनो हागौ। हाबा जानाय जिउआ खुसि जागोन। मिथुन राशि। मिथुन राशिनि सुबुंफोरनि जिउआव मख'जाथाव सोलायनाय फैनो हागौ। दिनै गोदान खाबुफोरा नोंथांनि दरजायाव सौहैनो हागौ। नोंथाङा मोनसे गोदान ब्याम खालामनो नाजानो थुलुंगा मोननो हागौ आरो सावस्रिनि बेलायाव मुलाम्फा मोननो हागौ। गिबियाव माखासे फोसाबनायफोरा नोंखौ मोजां मोनहोगोन। सामलायनायजों नोंथांनि सानस्रिफोरखौ मावफुंनायनि जाथावना दं। माखासे सुबुंफोरा दावबायनायनि बिथांखि लानो हागौ। बिजिरसालियाव सम्पथिनि आयदाफोरनि सायाव मिजिंगोनां खौरां थानो हागौ। कर्क राशि। रांखान्थियारि महरै सुबुंफोरा दिनै एसे सांग्रां जानांगौ। रां आर्जिनाय बिथांखियाव रां थिसननाया खैफोदगोनां जानो हागौ। फिटनेसनि मोखाङाव मोनसे गोदान ब्याम खालामनो नाजानाया नोंखौ फिट आरो गोहोगोनां लाखिगोन। जुदि बबेबा मावथांखि एबा गोरोबथाया मोजां मुलाम्फा होयो, अब्ला नोंथाङा बसनि नोजोराव फैनो हागौ। मोजां मोनलायनायनि आयदायाव बाथ्रा दान्थेलायनायनिफ्राय गोजानाव था। गावनि जिउ लोगोरिजों बांसिन सम हगार। सिंह राशि। दिनै मोनसे सानथांखियाव रां थिसननाया मोजां फिथाय होनो हागौ। फिटनेसनि मोखाङाव यगा खालामनाया लबा आरो नारसिनथायखौ बाङाइ खालामनायाव मदद होनो हागौ। नोंथाङा बबेबा गोनांथार जाथाय एबा हाबाफारिनि थाखाय सोरबा मख'जाथाव सुबुंनिफ्राय हांख्रायहरनाय मोननो हागौ। दावबायनाया रंजाथाव जागोन। मोनसे मोजां राङारि थासारिनि जाहोनाव नोंथाङा सम्पथिनि बायनायनि बाथ्रा साननो थुलुंगा मोननो हागौ। मानसिफोरजों सोमोन्दो लाखि आरो गावनि आंगोजों सम हगार। कन्या राशि। दिनै कन्या राशिनियाव आय बांनायनि गोबां खाबुफोर थागोन। मावख'आव नोंथांनि दिन्थिफुंनाया जोबोद मोजां जागोन। नखरारि आबहावाया गोजोनथाव जागोन। गोदान सम्पथि एबा न' बायनाया जाथावना। फालांगियारि गोसारनाया जाथावना। बिदा-फंबायफोरजों सोमोन्दोआ मोजां जागोन। नोंथाङा बाहागिफोरनिफ्राय अननाय आरो मदद मोनगोन। राङारि थासारियाव जौगानाय फैगोन। आयनि गोदान फुंखाफोर नुजाथिगोन। फोथायथिया बांगोन। गावनि बिमा-बिफानि सावस्रिखौ जोथोन ला। तुला राशि। दिनै रांखान्थियारि महरै गोख्रों जागोन। गोसोआरि नारसिनथायनिफ्राय बारग'नो थाखाय नोंथाङा ध्यान एबा य'गानि हेफाजाब लानो हायो। जिउ राहायारि महरै नोंथाङा नोंथांनि सिनायथिखौ गायसननो थाखाय मोनसे जुनिया खाबु मोनगोन। नखरारि मददआ नोंथांनि सिमांफोरखौ जाफुंहोनायाव मदद होगोन। माखासे सुबुंफोरनि थाखाय नारसिनथायनिफ्राय रैखा मोननो थाखाय मिथिंगानि समायनाखौ रंजा। नोंसोरनि गेजेराव माखासेया सम्पथि बायनो गोसो जानो हागौ। सोरबा गोसो बोनो हानाय सुबुंखौ लोगो हमनायनि जाथावना दं। वृश्चिक राशि। सिगांनि रां थिसननायनिफ्राय साबसिन मुलाम्फा मोननो हागौ। नोंथाङा सायख'नाय सावस्रिनां आदारा नोंथांनि फिटनेसनि खाथियाव लाबोगोन। नोंथाङा खामानियाव होनाय नाजानायफोरा थाबैनो मोजां फिथाय होगोन। गोदान फालांगि जागायजेननायनि थाखाय बेयो मोनसे मोजां सम। नोंथाङा नोंथांनि पार्टनारजों मोनसे गोलाव ड्राइभ खालामनो सानथांखि बानायनो हायो। धनु राशि।
धनु राशिनि सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां सान बुंनो हायो। जायफोरा रां आरजियो बिसोरनि थाखाय मोनसे मोजां साननि मिजिं दं। गावनि जानाय आदार आरो ब्यामखौ सामलायनाया गोनांथार। जिउ राहायारि मोखांआ सानफ्रोमबो रोखोमसे हाबाफोरजों गोरोबलायै नुनो हागौ, नाथाय नोंथाङा बेखौ सोलिबाय थानांगौ। दिनै गावनि नखरजों मोजां सम हगार। गुबुन हादोर दावबायनायनि जाथावना दं। गुबै सम्पथिनि फालांगिजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा दिनै सम्पथिनि लेनदेनफोराव जाफुंसार जानो हागौ। मकर राशि। दिनैनि साना मकर राशिनि थाखाय मोजां जागोन। जौगानायनि थाखाय राङारि सानथांखिफोरा जाफुंसार जागोन आरो नोंथांनि राङारि थासारिया गोख्रों जागोन। नोंथाङा गोरलैयैनो गावनि सानफ्रोमबोनि जिउ खुंनायाव ब्यामखौ सोफादेरगोन। खामानियाव नोंथांनि सैथोथि आरो बावसोमनाया थाबैनो फिथाय होनो हागौ। माखासे सुबुंफोरा गावसोरनि न'फोरखौ फोसाबनायनि बाथ्रा साननो हागौ। जिउ राहायारि महरै दिनैनि साना गोजाम सोमोन्दोफोरखौ गोख्रों खालामनो थाखाय मोनसे मोजां सम। कुम्भ राशि। कुम्भ राशिनिफ्रा दिनै मोजां खामायनायखौ मिजिंथिनो हायो। देहायारि फिटनेसखौ लाखिनायाव गोसो हो। फालांगियारिफोरा मोजां मुलाम्फा नुनो हागौ। नखरनि मोजां खौरां थानो हागौ। दावबायनायनि खाबुफोरा सिमाङाव दं। नोंथाङा सासे गोजाम सोमोन्दोआरिखौबो लोगो हमनो हागौ। सम्पथि बायनो सानथांखि खालामग्राफोरनि थाखाय बेयो मोनसे मोजां सम। गावनि मोजां मोनलायनाय जिउखौ साबसिन खालामनो थाखाय गावनि जिउ लोगोरिजों जिरायनाय सानाव थां। मीन राशि। जाय खाबुखौ नोंथाङा नेगासिनो दं बेयो थाबैनो नोंथांनि लामायाव फैगोन। जोबथा मिनिटआव नोंनो होनाय खामानिया थार महरै आबुं जागोन। नोंथांनि सानफ्रोमबोनि खामानिनि मावनाय हुदाया नोंथांनि सावस्रिनि थाखाय मोजां फिथाय होनो हागौ। नखरारि मददआ नोंथांखौ जेंनाफोरखौ नाजावनो थाखाय थुलुंगा होगोन। लोगोरि नागिरग्राफोरा गावसोरनि सिमांखौ मोगथाङाव जाफुंनाय नुनो हागौ। गोलाव दावबायनायाव लोगोफोरजों रंजानायनि खाबु थागोन। माखासे सुबुंफोरा सम्पथि फान्नायनिफ्राय मुलाम्फा जानो हागौ।